नै दावराव जालायलायगासिनो दं बिमा फिसा देलायनाया। दाबो देलायनो रोङा आरो थाखोनै जालायनानै दाबो देलायनो रोङाबालाय माबोरै जागोनलै गंगारा। बैग्रि बिलाथि बियो नै बादालि दाउ ना मा होनो जाजोब्बाय गैला बिराद गिदिर गिदिर फैयो बेयाव बे फांसेनियाथ' गैला थाइसेबो गैला नै बेनो दंबावो एसे गय फुलि हाया रानहांबायानो नै बे हायाव जावैनाय फर्मुलाया मोजां नङा जानायालाय जायो जावखांनानै बे हाया थांफाजोबो गय फुलिजों गोथौ जालायथारबाय आरो हायानो बिदिनो बोसोरे बोसोर जावखांनानै लांबाय थानाय जायोना खालमासि बोसोरसे बिनि उनाव फानहरजालायगोन इयो। बिथिं दुन्दिया फोदों नै आइया लाइ जानो आन्था गायनानै लानाय आरो फोनानै मिथिंबो दङ गैया देग्लाय बिलाथि बिलाहि फिसा जात लाफा एसे दङ ओरैजाय लाइ दङ नै बिराद इन्टारेस्ट बे लाइया जानो बुहुमा सोलायब्ला सोलायथों अख्राङा गावस्राब्ला गावस्राथों थेवबो नोंखौनो बिराद गोबावनि उनावसो नै बागानखौ नायदिंदां दिनै फाथैया रानजोबहांबायानो गैलायैनो जानो आन्था दंसाबोमोन फाथैयालाय फानबायबो माखासे देग्लायसो गायजेननाय बे गय फुलिया 746 कुइन्टेल मोनदोंमोन गयखौ देग्लाय बेसेबां मोनो खम थायथारदों देग्लाय बारा जालांजोबबाय सफारि बिफां दं फांसेनि बिराद थायो ओरै दुब्लिथिं थांनि आं दा नायहैनि सिगुन दंफां दं बेहाय 10-12 दालसो दङ देरबाय नै 2008 आव गायदोंमोन आं बेखौ दरजा खिरखियाव लगायनो हासिगोन देरबाय 12 इन्सि प्लाइ जाबाय आरो तक्ता होनो हाबाय गोजाननिफ्राय फिसा फिसा नुदों देरबाय खिन्थु गिदिर गिदिर बेबायदि नै बेनिफ्राय ओरैजाय सानजाहा दुब्लि जाबाय आरो 2 बिगाल' दं बेहाय
देग्लाय गैया मोजां जायासै माइयानो 2 बिगायाव 10 मनल' मोननाय जाहैबाय आरो 8,000 थांदोंमोन खरसाया 8,000नि एसे बारा ओमफ्राय नै बेहाय दायो भिन्दि मैथा सिख्ला गायगोन बेहाय बिगासे जागोनदां एवनानै दोनबाय दा थान्दा बाराद्राय ना दा रज'आ एसे गरम जानांगौ आरो माग फागुन मासाव गायनांगौ थाब रज'यो होमबाना बिथिं मटर एसे फोनानै दोननाय जानो आन्था गायदों दिनै मटर जानो आन्थाल' आरो आलु गायदोंमोन जायासै आलुआनो जाथि जाथिसो जालांबाय अखा हायासैना अखा खनसेबो मोनासै दै होनायनि सुबिदा गैया नै गयआ बेयावबो दङ एसे बिगानै दंमोन थैनानै 1.5 बिगासोनि मोननो हागौ बेहाय थायथारोबा